मानव गेदेर नन्दराम बर' बेयो बर' सोमावसारनायाव बड'फानि समावनो जोंनि बर' पिपल एक्शन कमिटियाव सेन्ट्रेलनि दैदेनगिरि हिसाबै बड'फानि टीम हिसाबै जातिखौ नेतृत्व होबोदोंमोन आरो खामानि मावबोदोंमोन आरो बे गासै जोंनि बेहेरगाव ओनसोल आरो नावकाटा गरेस्वर बेफोर ओनसोला बिथांनि लिडारशिपआवनो जोङो गासिबो बेवहाय सोमावसारनायखौ बयबो जोंनि बर' सुबुंफ्रा थुलुंगाखांनाय मोननानै माने गोख्रोङै बेवहाय बाहागो लानो हादोंमोन खामानि मावदोंमोन मोनफ्रोमबो आगानावनो बिथांनि बोसोन दंमोन जायखि जाया सुबुं गौमायानो जा जियानो जा बे गासै ओनसोलावनो जों गुबुन लिडारफोरखौ मोनबोआबाबो बिथांखौ जों मोनोमोन आरो बिथाङा जेब्लाबो थाफानानै खामानि मावोमोन बिथांनि जिथु गावखौ माने बावसोमनाय आरो गावनि गासिबो बेक्तिगत जिबनखौ नागारनानै सानफ्रोमबोनि जिउआव खालि बर' हारिनि थाखाय बा रायजोनि थाखायल' मावबाय थानाय बिनि गेजेरजोंनो दिनैनि बर'आ बे अबस्थायाव सौफैदों बिथांमोननि टीमजोंनो गतिके बिथांमोननि जिथु सिमां आरो बे सिमांखौ लानानै जिबायदि बिथांमोना माखासे प्लेनिं लाबोदोंमोन आदब खायदा लानानै ओमफ्राय जेरैबायदि सोमावसारनायखौ दैदेनबोदोंमोन दिनै बेजोंनो बर' हारिया दानि माने आथिखालनि बे हालोदाव सौफैदों बिथांखौ अबथिरा खोमानानै लानांनाया जों गासै माने बर' हारि आरो जोंनि सुबुं माहारिनि थाखायनो मोनसे गिदिर खथि खिन्थु मानसिनि जिउ थांनांगौखौ जों रावबो लाखिनो हाया दिनै बिथांनि श्राद्धखौ जोंनि खैराबारि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादा माने बिबान लानानै बयखौबो लानानै बेबायदि मोजाङै खुंनायजों लोगोसे बिथांनि जिउनि हाबानि सायाव जे मोनसे सावरायनाय हाबाफारिबो खुंदों आरो बिजाबबो दिहुनदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो आं सानो इयुनसिम जोंनि बेबायदि हारिनि हादोरनि थाखाय खामानि मावनाय सिबिनाय मानसिफोरखौ जुदि जों बेबायदि सनमान होलांबाय थानो रोङोब्ला अब्ला जों अरायबो गोजोरै जोङो माने जोंनि समाजखौ लाखिनो हागोन आरो दैदेनलांबाय थानो हागोन ना आं सानो बे बेलायाव सरकाराथ' थोंजोङै नुवा नाथाय जों जिहेतु दं खाथियाव गतिके जों बेफोरखौ नायनांगोन सावरायनानै बेबायदि जुदि उपजुक्त माबाफोर दङब्ला थारैनो आं सानो बेखौ सरकाराबो खालामगोन आरो जोंहाबो बयहाबो बिबान दं आरो बेनि थाखाय आं बुंदों दा साननैसोनि उनाव आंबो रायलायफैगोन बे न'खराव माब्रै मा सोलिनानै दं खारन आदा थायोबा जेबो नङामोन लोगो मोनदिनै आदा गैला खिन्थु बिनि उनाव न'खराव बेबायदि माबाफोर दं नामा जे आदानि एबसेन्टआव बिस्रा खुब माबा मोनसे उसुबिदा जानाय जायखौ जोङो माने खेंस्लायैबाबो मदद खालामनो हायो गतिके आं सानो आन्चलिक एबसुबो दं आरो गुबुन गुबुन गासै दैदेनगिरियानो दिनै बेवहाय दङ गतिके बे बेलायाव आं सानो जेबो उसुबिदा जानो नाङा न'खरा नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो